बाथौ गौथुमा गोदोनिखौ नायनानै आरो दिनैसिम सफैनो हानाय जों साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासिबो मोनथिगौ। मानो होनबा गुदिनिफ्राय दिनैसिम जे दिनै धोरोमारि आफाद हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि बिथोन बायदियै जिल्ला आरो बियाब आफाद आरो गामि आफादफोरा दिनै धोरोमनि सायाव सांग्रांथि मेल लाबोनानै दिनैनि नैबे लेभेलसिम लाबोना होफैनो हानाय जों गमामायैनो सनितपुर जिल्लानि थेलामारियाव जालांनाय जा 82,000 गौमा आर'जनि हाबाफारि दुलाराय बाथौ गौथुमा लादोंमोन आरो बेबायदियैनो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ हांख्रायनो लेखा बिथाङा बाहागो लाफैनो हादोंमोन आरो बेजोंनो लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमजों बे हाबाफारिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमजों समानै नांथाबनानै बे हाबाफारिखौ गौमा आर'जखौ जाफुंसार खालामदोंमोन आरो बे दिनै भारतबर्षआवनो मोनसे मोजां मेसेज थांदों। सा सानजा रायजोआव रायजो जाबोनाय जनगोष्ठीफोरनि गेजेराव मोजांसिन हारिमुखौ आसार खान्थिखौ राव थुनलाइखौ बजबनानै लाखिनो हानाय एकमात्र बर' समाज आरो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो दिनै बर' हारिमुआ थांनानै दं। बेजों लोगोसे आरो सोर फैबावदोंमोन भारतनि हम सेक्रेटारि जाय एकर्डआव जायखिजाया भारतआव एकर्ड जायोब्ला बिथांमोननि सहि नांगौ आरो जोंनि बे मोनफ्रोमबो हाबाफारिखौ नायगिदिंनो थाखाय बिथाङा लाबोखानाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमा जेरैबायदि मिशन लानानै थांखि लानानै खामानि मावबोदों आरो बेखौ मोगथां महर मोननो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा खावलायनाय लेखायै दिनै जे बर' हारिनि गेजेराव जे बोखांना लाखिनो हानाय बेनो जाहैबाय बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमखौ सोर दैदेनदों दुलाराय बाथौ गौथुमा। दिनै जोंनि गेजेराव गोबां सोंलु जायो जे जोंनि गेजेराव जोंनि धोरोमखौ फोथांना लाखिनो हागोन ना हाया, जोंनि गेजेरनिफ्राय लासै लासै बास्लायलांना जोंनि गेजेराव थागोन ना थाया। गोबां सोंलु जादोंमोन गोबां समाव, नाथाय जोंनि दिनैनि समाव बे मा जाफैखो दिनै जोंनि धोरोमखौ जोंनि हारिमुखौ जोंनि रावखौ जोंनि आसार खान्थिखौ जोंनि धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमनि गेजेरजों हमथाना लाखिनो हानाय मोनसे अबस्थासिम फैबाय।